फ्रेश मोसाहारिनि मोनसे बाइट होनाय बा स्टेटमेन्ट होनाय गहपुरनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौ बेसेबां अनसायगोन नङा होमबा आरो लोगोसे इउपिपिएल दोलोखौ हानजाखौ बेसेबां बोजबगोन बा खाथियाव लागोन ओरैहाय गहपुरा बिटिआरआव हाबनायखाय मोजांबो जादों जेसेबां बर'फोर दङ बेफोर हाबजोबथारोब्ला साबसिन जाबावगौमोन नङा होमबा थ' हाबदोंसो होनना बुंदों बेसेबां कार्यकरि खामानियाव होदों नङा होमबा अनलि भट थुनाय नैबे इलेक्शननि थाखायसो नामा बिदिबो माब्लाबा सानब्रबोना दा दिलीप सयकिया बुंनाय बायदिब्ला मानो बिसोरनो सिक्स सिडिउलबो थाबाय आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक नङा होनबा बेखौ लानानै गोबांनो बाथ्रा दान्थे बिदान्थे जादलायदों बेफोरखौ नायोब्लाथ' बिजेपि गभर्नमेन्टआ सोफ्लादोंसो नामा माब्लाबा सानफ्लांनाय फैयो बेफोरबायदि आरोखि दा गोसोब्लानो बिसोरो माबा मोनसे खालामनो हायोना बेफोरबायदि आरोखि बिजेपि गभर्नमेन्टआ गोसोब्लानो सिफायनोबो हायो आरो दाफिननोबो हायो बेबायदि जानानै दङ बिनि दिलीप सयकियानि माखासे बाथ्रा बुंनायफ्रा एकर्डखौ भंगबो खालामनोबो हायो बेफोरबायदि जियानो जाया मानो बाथ्राफोरा खोथाफोरा बिदिनोसै राजखान्थि दोलोनि नालाय माखासे स्टेटमेन्टआव एसे मोजां बाथ्रा बुंदों फ्रेश मोसाहारि सारनि लोगो मोनदों आंबो बिखौ अदालगुरियाव सानसे समाव बिनि बे जे केम्पआव थादोंमोन आंबो बावहाय बिदिनो मास मोनथामसो थानो मोनदों इन्टारेस्टिं मोजां आरोखि जोंनि बहुत सेनियर थ' बिबो जे मोनसे खोथा साननो गोनां ना सरकाराव गैयाब्लाबो एमसिएलए हिसाबै बियो बेसेबां खस्थ'जों थादों आरो एथ'राब खस्थ' खालामनाबो थाबाय दा बे फैयोबा सरकाराव जुदि थारैनो फैमारोब्ला बेथ' बे बाराव इएम जाथारगोन गावनि समस्थिया नोगोद मोजां डेभेलप खालामगोन खिन्थु बे आरोखि खोनासंनि एसे फ्रेश मोसाहारि सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ खोब मोजां मोनसे रायजो राजानि अननाय आरो रायजो हहारिखौ जों मोनदों मानोना गोदानै जिथु गामि सोसनजाबाय आरो गोदानै गामि सोसनजानायनि उनाव जिथु बे गहपुर ओनसोलाव गोलैनाय गामिफ्रा दनसि समस्थियाव सोसनजानाय हिसाबै आं जिथु दनसि समस्थियावनो जिथु फैबाय थानाय दिनाव जिथु इलेक्शन गेलेगोन आरो बिपिएफ दोलोनिफ्राय जिथु टिकेटखौ आंखौ फाइनाल खालामबाय बे हिसाबै रायजो राजाफोरजों सावरायफैदों बिथांमोनजों गोसोनि खोथाखौ आं बुजिनो सेस्था खालामदों गोबां रायजो राजाफोर अननाय मोनदों आरो बेखौ नायोब्ला जिथु गहपुराव जिथु भट होनायनि जिथु अधिकार होबाय बिनि गेजेराव 60% भटआ बिपिएफआव गोलैगोन आरो खुनु सन्देह गैया रायजो राजाफोरखौ क्लियार पिक्चार होबाय मानोना जों नुदों बिथांमोनाथ' जथेस्थ' ससियेल मिडियायाव नायो आजिखालि आखायाव बयहाबो मबाइल दङ दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव मारै गभर्नमेन्ट सालायदों बिथांमोना मिथिनो हादों आरो गोदानै जिथु गामियाव सोसनजादों सोसनजानायखौ बिथांमोना थगायफैजेनदों फार्स्टआवनो थगायफोनजोबबाय थगायनायखौ बिथांमोना हमनो हाबाय नंखायनो दिनै नुदों जे बिथांमोना जानला मोनला भट होनाय नङा जाहाथे गोग्गोम जाय मोजां सरकार सालायनो हागोन जाय जोंखौ निरापत्ता होनो हागोन बेखौ नायनानैसो भट होगोन आरो बिथांमोना नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिथु दिनै 15 बोसोर सरकार खुंनायनि जिथु अभिगथा दं आरो बिथाङा सुक्ति खालामखांनानै दफाफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामबाय नंखायनो बयबो बिनि सायाव नोजोर होबाय थादों दिनै थांनाय 5 बोसोराव सुक्ति जादोंमोन बिटिआर बे सुक्ति जानायनि गेजेराव फैसा हरनायखौ खरसा खालामनो रोङा आरो बिथांमोना माखासे पावारफोरखौ दिनै लानानै सालायनो रोङा नंखायनो बेखायनो रायजो राजा नुजादों प्रमद बर'नि सरकारखौ खुनु पयदे गहपुरनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालाया आरो मानो गिदों बिसोरलाय गावसोर सन्देह दं नामा बे सोसनजानाय गामियाव दानख' जायो नामा होखाबाय नोंनो हांबिधानिक भाबै अधिकार होखाबाय होमबा बे बिथांमोना थगायदों नामा आं बिथांमोनजों कुइसन खालायगोन गावसोर सरकार फैबाल' हाबगोन बेलेग सरकार फैबा दानजालायनाय मा बेलाय सुक्ति बेलाय नङा होमबा जुदि हांबिधानिक भाबै जुदि हाबबायब्ला जिखुनु सरकार फैयाथों मानो बेथ' हाबनांगोन नंखायनो बिथांमोना थगायदों नंखायनो जों दिनै बुजिबाय जिथु भट होनायनि अधिकार मोननाय माने बिटिसिआव हाबबाय नङा होमबा बिनि खामानिखौ जों मावनांगोन बिथांमोना गावसोरनो सन्देह दं होमब्ला नंखायनो बिथांमोना मा खालाया जाया बेजों बुंनांगौ दरकार गैया
बिपिएफआ स्पष्ट फैबाय थानाय दिनाव जों सरकारा फैखागोन नालाय बे गोदान समष्टि मोनसे खालायगोन जों आरो बेहाय मोनसे साब डिभिजन खालायगोन जों बिसिडिसि खालायगोन जों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिटिसिआव जिबायदि हांबेदानिक अधिकार होदों बिथांमोनखौ अधिकारखौ सम्पूर्णभावे इन्जय खालायनो थाखाय बिथांमोनखौ बे सुबिदाखौ होनाय जागोन आरो जों सरकार फैयोब्ला आरो जों मावफुंगोन आरो जितु आं दनसि समष्टि हिसाबै बिनिफ्रायनो गेलेनाय हिसाबै आं देरहाना थांबा बेखौ आं दायित्व लागोन नलेज गैया बे दनसि समष्टिनि नलेज गैया बिथाङा ओंखायनो जानला मोनला बुंदों बे 15-16 हाजार भटआव बेसेबां माने कास्टिं जागोन बिनि गेजेराव सानदों नामा बिथांमोनहा भट मोनगोन दिनै इसानिखि फैदों नैबेहाय 500 जनसो मानसिफ्रा मोनसे प्राइमारियावनो गेदारिं जादों बे मानसिफ्रा दिनै ओरैनो बे जोंनि खोथा खोनासंनो फैदों नामा जों समखौनो होनो हायाखै 2टा मिटिंआव 5टासिम बिथांमोना नेबाय अब्ला बेनो फोरमाना बेसेबां धैर्य आरो बिपिएफनि कर्मीफ्रा धैर्य दं नेदों लिडारफोर फैदों खोनासंनांगोन होनना नेदों बेबायदि जों सावरायलायदों दिनै बेहायनो रोखा बिथांमोना गिदों सौजादों नंखायनो जानला मोनला खोथा बुंदों खुनु पयटेक गफरनि रायजो राजाफ्रा बिथांमोनाव भट होआ बिपिएफआवनो भट होगोन आरो बे खौसेथिनि बाथ्राखौ जोंनि हाइकमान्डआ डिसिसन लागोन आंना खौसेथिनि खोथाया आं खौसेथिनि बिरोधि नङा आंना बेहाय फैनाय कारना भट बिनायसो नंखायनो बे जितु इस्युआ बिराद मोनसे सिरियास इस्यु बयबो बेखौ सिरियासलि साननांगौ जातिनि दल संगठनफ्रा साननांगौ सोरबा अकल बिपिएफनि सायावल' मानो दाय होबाय थादों खौसे जाया होननानै दिनै बिपिएफखौलाय मानो नारसिनबाय थादों मोजां सिन्था खालाय जोङो नुनो मोन्दों इलेक्सन समाव इउपिपिएलनि जानानै बिजेपिनाव भट होयो बिथांमोना आरो एबावबा सोरनि जानानै भट बिगोन जोंहा सन्देह दं नंखायनो क्लियार जाथों जातीय संगठन हिसाबै जों फरायसाफोरखौ सन्मान होयो दिनैबो सन्मान होगोन उनावबो सन्मान होलांगोन खिन्थु जानला मोनला डिसिसन लानानै बाथ्रा बुङाबाथ' जोंहा साननाय दं जा राजनिति दल जाहाथ' सरकार होनांगोन नंखायनो जोङो रावनिबो बिरोधि नङा बिथांमोना इनिसियेटिभ लादों खौसेथि जानायनि इनिसियेटिभ लादों आं धन्यबाद होदों बिथांखौ धन्यबाद जों हाइकमान्डजों रायलायथों खौसे जानाय जायैया गोजौनि खोथा जों हाइकमान्डआ जि डिसिसन लागोन जों बेखौनो मानिगोन आरो थेंक इउ